आं हेमन्त कुमार ब्रह्म CISF नि कमान्डेन्ट बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बड' ग्रुपजों सहि खालामनाय बादियै आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय बिथोन हरनाय बादियै सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव कनस्टेबल जीडी 2021 मायथाइनि पस्टनि सोमोन्दै नटिफिकेशन फोसावनायनि सिगाङावनो जयग माने एलिजिबल गोनां बड' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायगा जायगा फ्रि रिक्रुटमेन्ट रेलि खालामनाय जागोन जाहाथे सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानो हायो। सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस माने BSF, CISF, CRPF, ITBP आरो SSB बिसोर गासिबो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसनि मोनसे बाहागो। आं देग्लायनि कनस्टेबल जीडी रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै फंनैसो फोसावनो सानदों। देग्लायनि 2021 मायथाइनि रिक्रुटमेन्ट नटिफिकेशनखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना थाबैनो फोसावनो हासिगौ। बेनि थाखाय स्टाफ सिलेक्शन कमिशननि वेबसाइटआव नायबाय थाबानो जाबाय। बेनि एग्जामखौ मोनब्रै स्टेजआवहाय राननाय जायो। स्टेज 1 अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाय, स्टेज 2 कम्पिउटार बेस्ड एग्जाम जाय केन्डिडेटआ कम्पिउटार बेस्ड एग्जामाव मिनिमाम क्वालिफाइं मार्क मोनो बे केन्डिडेटखौ स्टेज 3 माने फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट या फिजिकल एफिशिएन्सि टेस्टनि थाखाय लिंहरनाय जायो आरो स्टेज 4 आव मेडिकेल एग्जामिनेशन आरो डकुमेन्टेशन खालामनो थाखाय केन्डिडेटखौ लिंहरनाय जायो। बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जागोन बैसोआ ST केन्डिडेटनि थाखाय 18 निफ्राय 28 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एडुकेशनल क्वालिफिकेशना मेट्रिक पास जानांगोन। फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेवहाय खारनाय थायो। खारनाया हौवासाफोरनि थाखाय 5 किल'मिटारखौ 22 मिनिटनि गेजेरावहाय फोजोबनो हानांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 1.6 खौ 8.5 मिनिटआवहाय खारनायखौ फोजोबनो हानांगोन। फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट गोजौआ जानांगोन हौवासाफोरनि थाखाय 162.5 आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 150 सेन्टिमिटार्स। सेस हौवासाफोरनि थाखायल' नर्माल साइजआ 76 सेन्टिमिटार्स आरो बेखौ 5 सेन्टिमिटार फेदेरनो हानांगोन। स्किम अफ एग्जामिनेशना जाबाय कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन, बेखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना लायो। अबजेक्टिव टाइप पेपाराव गासै 100 कुइसन्सनि 100 मार्क थागोन। 100 कुइसन्सआ मोनब्रै पार्टनि। पार्ट एआव जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिं 25 कुइसन्स, पार्ट बी आव जेनेरेल नलेज आरो जेनेरेल अवेरनेस 25 कुइसन्स, पार्ट सी आव एलिमेन्टारि मैथमेटिक्स 25 कुइसन्स, पार्ट डी आव इंग्लिश या हिंदी 25 कुइसन्स। बेनि मोड अफ सिलेक्शना कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन, फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट, फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो मेडिकल एग्जामिनेशन। कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशना इंग्लिश आरो हिन्दीआवल' जागोन। फाइनल सिलेक्शना कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन स्कोर मोननायनि सायाव मेरिट लिस्टजों सायख'नाय जागोन। बेनि सोमोन्दै सोरबाफोर आरो गोबांसिन मिन्थिनो लुबैयोब्ला बे मबाइल नाम्बार 9365323957 आव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।